Good morning, sonapwr. फुंबिलि पहराव नै मादैमोनहा बिमा फिसा मर्निं वाक खालामहैबाय। बेहायनो एसेबाबो नोंसोरनो देखायहरनोसै होननानै देखायलायबाय दे sonapwr। नै बेरायखांनानै फैबाय दुब्लि थाबायबोफिनबाय मादैमोनहा। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोरो बयबो मोजाङै दं होननानै दे sonapwr। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबोबा अन्नानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो दे sonapwr। माथो देखायबावनो मादैनालाय बेनोसै। एसेबाबो दिन्थिहरनोसै होननानै दिन्थिहरबाय दे sonapwr बेखौनो। थ' बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे sonapwr। सानाबो ओंखारबोगासिनो दं हनै sonapwr फुंबिलि पहराव समायना रमायना। थाबायलांबाय थानोसै मादैमोनहाबो न' फारसे। आंना फिसाजोआ दिनै माबि मा प्रग्राम दं मामि स्कुल उइकआव मा भारतनाट्यम ना भारतनाट्यम डेन्स खालामदोंनो रायजोफोर नै रोङाबाबो गानबाय गावबो गानबाय जोंबो गानहरबाय नै भारतनाट्यमनि ड्रेस खावसे स्कुलाव देलाय ओरै फैदो लामाथिं ओरै लामाथिं नै ओंखारलांनोसै sonapwr मा प्रग्राम जायो गासिबो खालामजोबो आंना फिसाया। मायाव ओंखारबोबाय नै जोंना बिजायंआबो बिब'खौ नायहाबबाय मा ड्रेस गानदों नंनानै। बिजायंआ मोसानाय नङा दे गेदेरा बेहा बाहागो लायासै। आंनि फिसाया बाहागो लाबाय नै हाखु दाखु जाथारबाय ओंखारलांसै। मामि बाय बाय मोजाङै मोसाखा बे गालाबाय ना बोरैबा बाय बाय होनबाय थांदो एबार आंनि फारिसैलाय ओंखारलांनांगौ दे बाय होनबाय टिभिखौ सोलो जोंहा ना ओरै नायलाय टिसा एसे जोंना नै ओरै नायदो एसे ओरै नायदो आंखौ एसे हाय हन'दो रायजोफोरखौ नै ओरै होनहरलाय दे ना हरनानै स्कुलाव थांसै नोंबो दे। रायजोफोर नै जों बाजारनिफ्राय फैबाय मा मैगं लाबोदों नायलांदो दे रायजोफोर। बाजारनिफ्राय मैगं लाबोनाय दे रायजोफोर नै मा मैगं लाबोखो नायदो नै बानलु लाबोबाय बे जोंनो सप्ता खनसेयानो थांबावा दे रायजोफोर बानलुआ। मटरबो लाबोबाय नै गाजर कफि आलु नै आलुबो लाबोबाय नै टमेट'बो नाबो लाबोबाय नै रायजोफोर नाजों माजों नाजों लावजों जानोसै नै खेबसेनो डिउटिनिफ्राय फैनायावनो लानानै फैखाबाय जोङो रायजोफोर। माबायदि नै जोंना मैगङानो स्टकआव थाखाजोबनांगौ बानलुआ नै बाहायबो दंखाबावो मानसि बुरजानि जानाय नालाय रायजोफोर। नै अमाबो फोरानदों जोंहा अमे गथ'फोरनि गाबोन स्कुलाव हरनांगौनिनो बे अमाया फोरानबाय एसे। लावआबो हाखाबाय नै रायजोफोर लावआबो हाबाय खोबफिनसै दा संबा माबानोसै बोखारनोसै मैला मैलि जायो। पनिरबो दंबावोमोन दे बैहाय आं देखायजोबला रायजोफोर। बिमादैमोनहा नै फोरानगासिनो दङ। एवबाय नै नाखौ रायजोफोर जोंहा अरदाबावनो जिरायनानै आराम संबाय गुदुं टेस्टि जानोसै लावआबो जि आरामखामोन। एवबावनांगौआ दंबावो नै आरो एवखांबाय नै जमा नै अरदाबावनो जिरायजोब्बाय जोंहा थोन लाव होसननोसै नै जोंहा दानिया नाहरदो रायजोफोर जोंना ओंख्रिया बेसेबां बुरजा एरखावनानै संख्रि होनोसै थरम होनोसै ना होसननोसै। खोबहाबथ'नोसै रायजोफोर मालाय गाव थरमबाय थाथोंसै। आयौ दाखिनिया बे फिसासोना गिदिरखौ लायनांसिगोन। ना होबाय नै रायजोफोर एसे नांबावगोनदां दैया
गोदौ होनसै ग्लाब ग्लाब मोनबायानो नै रायजोफोर जोंना ओंख्रिया लाव ओंख्रिया संख्रि टेस्टि खालामनो नागिरबाय नै बिमादै उन्दैया गोथाव जाबाय टेस्ट खालामबाय रायजोफोर एसे नांबावगौनो संख्रिया होबावनोसै रेसम बेखौ दासाव होनदों नायनाय जोंना नायनाय बिजायंफ्रा माबायदि गेलेयो नै मोनामनाया बोरैबा सिं सिं जायो दे थाम्फैयावसो होनांगौ बेखौ थाम्फै जाबासो फैसा नाङो खोमोर हरफिनलाय बोरैबा मोनामबाय नै दाना मादैमोनहा ओंखामखौ जानो होननानै लाबाय आङो जानाय मानायखौ देखायबाय थाला दे रायजोफोर नै नाजों लावजों संनाय पापर भाजा लाबाय नै दुन्दिया सामब्राम गोजा बानलु सावनानै लाबाय दे रायजोफोर संख्रि लाबाय आलु भाजा फुजा दालि दुलि आं लाबाय थाराखिसै बेजोंनो जानोसै जानायखौ देखायबाय थाला आङो भिडिअखौ नायलांदोल' रायजोफोर बाय बाय